हाग्रामा महिलारि सारनिया मानो खानाय गैया, प्रमद बर' सारा मानो इसिबां जायो, एक्सेट्रा खोथा गोबाङा गोबां बुङो, ट्रल खालामो, खालामदों। जिखुनु खोथायानो बाद हो, नैबे भिडिअआ गोबां किसुमाननि थाखाय स्पेसियेलबो जानो हागौ। फिन खेबसेबाव गासिनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं सोरबा हाग्रामा महिलारि सार, सोरबा प्रमद बर' सार, सानैबो बर'नि सेन्टिमेन्ट गोनां संग्रामि खालामबोनाय लिडार, बखिनानैथ' जेबो लाब गैया। नाथाय नंगौ नङा, आंनि बुंलांनायाव गोरोन्थिबो जानो हागौ। नैबे भिडिअनि गेजेरजों रायजोफ्रा गावबा गाव सायख'नानै लाबानो जाबाय एसेब्लाबो। गाबोनहाय जिहेथु जोंहा बाइ इलेक्सन सिडली बिधान सभायावहाय जानो थांगासिनो दङ। गोबां एम्बुलेन्सबो खारदों, खायफा एम्बुलेन्सनि खिथु खिथु थांदों, बेखौथ' बाद होबाव। दा ओरैबो नायोब्ला नोंथांमोन बयबो मिथिखागौ, नैबाव किसुमान स्पेसियेल टपिकबो हाबनो हागौ। हाग्रामा महिलारि साराबो बिएलटि साइडनिफ्राय फैनाय सासे संग्रामि खालामबोनाय लिडार। प्रमद बर' सारखौबो नायोब्ला नुयो जोङो, बिथाङाबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनानै फैनाय संग्रामि लिडार। बिथांमोनखौ जोंहा बुंनो मोन्थाय गैया, राइट गैया। मानो होनब्ला जों बिथांमोन बायदि हारियाव कन्ट्रिबिउसन होबोनो हायाखै। अब्लाबो नाथायब्लाबो जों मालाबा बुङो, सोंखारिनो गोनां जायो, आसि थुनो गोनां जायो। दिनै गोबाङा ओरैबायदि जानानै दं, सोरबा प्रमद, सोरबा हाग्रामा, सोरबा उमुक मामानि पार्टियाथ' पार्टि थागोन, गावबा गाव मोजां मोननाय मानाय थायो। दा बिनि गेजेरावबो गोबां गाज्रि नुजानाया, हाग्रामा महिलारि साराबो दिनैनि दिनाव बुंजासिगौमोन माने हारिखौ फाननानै जाग्रा, मा होनो बिदिखौहाय, हारिखौ फानबाय बे हाग्रामा महिलारिया, बेफोरबायदि गोबां बाथ्रा फैसिगौमोन। जोलैनि हांगार, नैबेफोर हाग्रामा महिलारि साराबो दाय मोननो थांगासिनो दंमोन। दा बावहाय मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे इसोरनिनो एसे इस्सा होननांगोन। दिनै बिटिसिनि बा बिटिआरनि चिफ जानो मोनाखै हाग्रामा महिलारि सारा, बे बिथांनि थाखाय मोनसे खाफाल गोनां बायदि जादों। मानो रायजोफोरा आं बेखौ बुंनो थांगासिनो दङ। दिनै रन्जन दैमारि सार, बे सुक्तिनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो गबाय। गोबांथार म्यानमारफ्राव थानाय एनडिएफबिफोर दंमोन, हवग्रा इउजि साराबो बुंदों, प्रमद बर' साराबो बुंदोंमोन। बे भिडिअआ दासिमबो दं, आं होफालायला, नोंथांमोना गोबां नुखाबाय। नाथाय दिनैनि दिनाव गवाखै, जायनि जाउनाव बे दायआ सोरनाव थांगौमोन, बख'नो हायामोनबा गोजोन सुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया चिफ जानायमोनबा बे दायआ हाग्रामानाव थांगौमोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, गोबांथार बिटिआर सुक्तिनि गेजेरजों हरनाय दफाफोर, जायफ्रा दिनैसिम माखासे मानियानो गैया, इमप्लिमेन्ट जायाखै, जागोन बुंनानैनो, बैफोर दायाबो गासैबो हाग्रामा महिलारिनाव थांनो बा थांगौमोन। बिथांखौ बुंगौमोन, दिनैनि दिनाव चिफ जायोमोनब्ला बिथाङाबो मावफुंजोबनो हानाय नङामोनदां। अब्ला बुंगौमोन, जोलैनि हांगार हाग्रामा महिलारि, मानो मावफुंजोबनो हायासै। थिग बेबायदिनो प्रमद बर' साराबो मावगौमोनदां बिथाङा। नाथाय गासैबो जोंनि माखासे डिपार्टमेन्टआ मोनखानायानो लांजानानै आखायाव पावारा गैजोबला, अब्ला मावनो सानब्लाबो बिथाङा राहा गोथे। बिथांखौल' दाय होबाबो जाला, जोङो मा खालामबावनो, गोरोन्थियाथ' जालांखाबाय, एग्लुंबाय थानानै मा जानो। दा बेखायनो जोंनो दायो जोंनि 6 शेड्युल पावारावहाय जोंनि मोनखानाय गोहोखौ बोरै लाबोफिनो, बे हले बिराद इम्परटेन्ट दै। गोबाङा सानो ओइ 6 शेड्युलनो मा होनो, बे पलिटिक्स राजखान्थिनि खोथाया नोंथांमोननिसो। नाथाय नोंथाङा मिथिगौना, जाय मानसिया बुङो आं राजखान्थिजों गैया, नोंबो इनभल्भ दङ। बोरै? नों राजखान्थिजों गैया जानो हागौ, नाथाय दैलि नोंनि बेसिस सोलिनाय, बायनाय फाननाय, नोंनि गथ'नि फरायनाय लिरनाय, दाम बारायनाय, दाम खमायनाय, गासैबो बुस्थुफ्रा राजखान्थिजों बा पलिटिक्सजों लिंक दङ। लिडारफ्रा बेखौहाय गासैखौबो मेनेज खालामो, बिसोरनो किं मेकार। एजुकेसन सिस्टेमखौनो होन, सोलोंथाइनि बिथिङावनो होन, बायलाय फानलायनि बिथिङावनो होन, रांखान्थि बिथिङाव, गासिबो सोनारो। बेखायनो नोंथाङाबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट पलिटिकेलजों बा पलिटिक्सजों खानानै दोनजानाय। दा बिनिखायनो नैबे बाइ इलेक्सनावबो गावजों गाव दावराव दावसि बारा खालामालासिनो, लिडारफ्राथ' जों जेब्ला आसाम एसेम्ब्लियाव थाङाबा नुगोन नोंथांमोना, बायह्रायाव ओंखारब्ला एकदम मोनोब्लानो गोदोना सेथेलायनो बायदि जायो। नाथाय होजों बिसोरो मिलाय थायो, गोबाङानो एमएलए एमसिएलएफ्रा। नाथाय बाहेरायावबा स्टेटमेन्टफ्रा गुबुन गावबा गाव पार्टि लानानै होगोन। दा बेनिखायनो पाब्लिकआ बारा जाम्बाबो जानाङा, बानाय जानाङाबो। बयबो आजिखालि बुजिखासै, बुजिनो गोरों जाबाय। जाय जेराव गोसो, नोंनि मोन्थाय, नोंनि
भटखौ नों गोसोबायदि होनो हायो बेखौ लानानै सोरबा बिदा फंबायनि गेजेराव नों साला UPPL नों साला BPF नों BJP नों कंग्रेस होनलायबाय थाबा बे जोंनि देरसिन गोरोन्थि आरो भुल जागोन बेखायनो पिसफुलियै नैबे गाबोननि इलेक्शना जाहाथे थाङो आरो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ सोरबायदिनो होगोन नोंथांमोना बेखौहाय गाव गाव थियारि खालामनानै थुबानो जाबाय सोरजोंबा 500 रांजों 1000जों दाबायजा बायजायोब्ला मा जायो नों बे 500 बा 1000 थाखाजों नों सिर'जिमन सोलिनो हाया जिबनाव नाथाय बे 500 1000नि थाखाय नोंनि फिसानि केरियारनि माबा मोनसे नोंनि न'खरनि सोरनिबा जाय मोननांगौमोन नोंनि गामिनि डेभेलपमेन्ट जाय स्किमफोर फैनांगौमोन बे नोंनि 500 1000 जानायनि थाखायनो गैला नों बेखौ खाथेनानै दोननाय बायदि जाबाय लामाखौनो अब्ला अबे मोजांसिन जाखो बेखायनो मोजां साननाय मोजां गोसो लानानै माब्रै सोलायनाय माबायदिखौ नांमारगौ सोरबायदि लिडारखौ नांगौ सोरबायदि लिडारा बांसिन जाथिनि थाखायबो सानो आरो जाय लिडारा खोथाल' होफ्लाया खोथा बांद्राय बुङा मावनांगौ बायदिखौ मावलाङो बैफोरबायदिखौ लिडारखौ सायख'नाया जोंनि थाखाय गोनांथार आरो बेखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों आं बुंदों दहायनो हाग्रामा महिलारि सारा दिनैनि दिनाव जोलैनि हांगार होनजासिगौमोन जुदि बे नैबे टार्मावहाय BTCनि चिफ जानायमोनब्ला मावफुंजोबनो हायामोनब्ला दा जेरै प्रमद बर' साराबो बुंजायो जोलैनि हांगार बेखायनो आं बेखौ खाफाल गोनां होनो सासेखौ आरो प्रमद बर' साराबो नै बिथाङाबो राहा गोथे बिथाङाबो मा खालामनो नैबे खोथाफ्रा फैयो आरो थ' भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा खालाम आरो सिडली विधानसभा बाय इलेक्शनाव नोंथांमोना सोरखौ मोजां मोनो गावबा गाव मतामतसो जाहैबाय नाथाय बायजानो नाङा थाखा फैसाखौ मोनोबाथ' गैयै न'खरनिफोर गोबां दं जोंनि बर'फोर बा गुबुन जाथिफोराबो लागोन लायो ला नाथाय नोंनि बेसेन गोसा भटआ जाय बायदि लिडारा नोंखौ नायगोन मावगोन बैसोरखौ सायख'नाया गाहाम बे आरो बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अननानै कमेन्ट खालामनो हागोन भिडिअआ मोजां जादोंब्ला शेयार खालामनो हागोन गोसोबायदि थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल